इउटुबा जाय गोदान इउटुब क्रियेटारफोर बिसोरनि भिडिअनिफ्रायबो इनकाम जागासिनो दङ। जोंनि सानैसो गोदान इउटुबारफोरा मिन्थिया जे इउटुबा जेब्लानिफ्राय नोङो भिडिअ बानायनो स्टार्ट खालामो बै दिननिफ्रायनो इउटुबा नोंनि भिडिअनिफ्राय आर्निं खालामबाय थायो आरोना। बेखौ बोरै नायो बोरै चेक खालायो बेखौ रावबो मिन्थिया जानो हागौ दासिमबो। नोंथांमोना भिडिअखौ फुल नायलांबा मोजाङै मिथिनानै मोनगोन। आं नोंथांमोननो स्क्रिन रेकर्ड खालामनानै क्लियारै देखायनानै होगोन आरोना लाइभनो। नोंसोरो भिडिअखौ नायलांबानो जाबाय। आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होग्रोबानो जाबाय आरोना चेनेलखौ। बिदिबा नोंथांमोना फार्स्टआवनो नायग्रोनानै लाबानो जाबाय। आंनो नैबे माने बाजै बा आब'खौनो होनसै आरोना। माने चेनेलनि नामाबो नैयावनो होखादों, आं स्क्रिनावनो होदों। नोंथांमोना माने मिरा बर' आरोना। नोंथांमोना थांनानै सापर्ट खालामना हैबानो जाबाय। आं दिनै बिनि चेनेलनि आर्निंखौनो देखायगोन आरोना। बेसेबांखिनि टटेल बियो आर्निं खालामखो भिडिअनि भिउसनि गेजेरै। नोंथांमोना भिडिअखौ फुल नायग्रोनानै ला, आं खिन्थाना होनि आरो बेखौ माबोरै दिरुननो हागोन ना हाया। फार्स्टआवनो स्क्रिनाव फैबाय। स्क्रिनाव फैनानै नोंसोरनो मोनसे एप्सनि गोनांथि जागोन आरोना। नैबे एप्सआनो जाबाय नोंथांमोना नुखादोंना नै बियो वाइ टुल होननानै लिरनाया। बेखौ नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामनानै लाग्रोबानो जाबाय आरोना। नोंसोरो नोंसिनि इउटुबनि आर्निंखौ बेसेबां जायो नोंसोरबो नायनो गोसो जादोंबा गावनो बे एप्सखौ डाउनलड खालामना लाग्रोबानो जाबाय, नैबे वाइ टुलखौ। ओमफ्राय आं थांनानै इयाव सार्च खालामनोसै आरोना। आङो नोंथांमोननो मिरा बर'नि इउटुब चेनेलखौ नायनि आरोना। बिनि इउटुब चेनेलाव माने बियो दासिमबो बेसेबां इनकाम खालामखो। नै आं लिरना बोखादोंमोन मिरा बर' आरोना। नोंसोरबो नायबानो जाबाय। नै बिनि चेनेलखौ नायगोन आरोना आङो। मिरा आब'आनो जायो ना बाजैयानो जायो, जिखुनु सापर्ट खालामनो थिनदोंमोन आरोना। आं बिनि चेनेलखौ भिडिअनि गेजेरैनो माने नोंथांमोननो शेयार खालामना होबाय। नोंथांमोनाबो जुदि ब्लग भिडिअ नायनानै मोजां मोनोबा बिदिनो संनाय खावनायनि नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोबानो जाबाय आरोना फार्स्टआवनो। बिनिफ्राय नोङो जुदि बिनि इउटुब चेनेलनि टटेल आर्निंखौ नायनो थाखाय नैबेयाव मोनथाम थ्रि डट नुदोंना, नैबे डटआव थुनानै शेयाराव थुदो। बिनिफ्राय नैयाव कपि खालामदो आरोना। कपि खालामनानै बेक खालामदो। बेक खालामखांनानै नैबे वाइ टुलखौ नांगोन आरोना। नैबे वाइ टुलाव हाबदो। वाइ टुलाव हाबनानै नोङो नैबेयाव नों दानि कपि खालामदोंना जाय इउटुब चेनेल मिरा बर'नि इउटुब चेनेलनि लिंकखौ, बेखौ नैयाव नांसिगोन आरोना। नैबेयाव होनानै आङो ग'आव थुनानै होबाय। नैयाव ग'आव थुबाय। नैयाव एड्सबो फैयो आरोना मालाबा समाव, मालाबा फैया मालाबा फैयो। बे एड्सखौ नायग्रोनानै लाबानो जाबाय। दा नै फाइनालि चेनेला फैबाय आरोना। बिनिफ्राय बिनि साबस्क्राइबारा टटेल बेसेबां दं नायखादो, इयावबो नुगोन। ओमफ्राय बिनि भिउसआ टटेल नै बेसेबां दं बेखौबो नुगोन। आरो भिडिअआ बेसेबां आगारखो बेखौबो नुगोन आरोना। बिनिफ्राय नै बियो टटेल बियो माने सानसेयाव माने बियो मोनसे भिडिअजों बियो नै $1 इनकाम खालामो आरोना। बिनिफ्राय नै टटेल इनकामा बिनिया जाहैबाय $587 आरोना। बियो बे चेनेलनिफ्राय इनकाम खालामबाय आरोना बियो टटेल। दाथ' नोंथांमोना लाइभ नुखाबाय बेसेबां आर्निं खालामदों बियो। इउटुब चेनेल मनिटाइज जायाबाबो बियो बेसेबां आर्निं खालामदों। बे चेनेलाव दा टटेल 587 नामा आर्निं खालामबाय आरोना। नाथाय बे पेमेन्टखौ बियो मोना दै। बियो मानो होनोबा इउटुबा जेब्लानिफ्राय नोङो भिडिअ आपल'ड खालामजेनो बै समनिफ्रायनो इउटुबा सिगांनि समाव मनिटाइज जाखायोमोन, डाइरेक्ट पेमेन्ट मोनखायोमोन आरोना। दाथ' नोंनो मनिटाइज खालामनो थाखाय 4000 वाच टाइम आरो 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालामबासो नोङो मनिटाइज एप्लाइ खालामनो हायो नालाय। नाथाय सिगां बेफोरबायदि जेबो क्राइटेरिया गैयामोन आरोना। डाइरेक्ट इउटुबा मनिटाइज खालामखायोमोन आरोना। इउटुबा डाइरेक्ट भिडिअ आपल'ड खालामनायनिफ्रायनो नोंनो इनकाम खालामखायोमोन आरोना बेफोरबायदि। दा नाथाय इउटुबजों आरो गुगोलजों लिंक जानानैसो दा गुगोल एडसेन्स पिनखौ एप्लाइ खालामनो गोनां जादों आरोना। नङाबा सिगाङो दिनानिफ्राय नोङो भिडिअ आपल'ड खालामो बै समनिफ्रायनो नोंनि चेनेलाव डाइरेक्ट आर्निं जाखायोमोन आरोना। दा जोंनाव जिथुनाखि गुगोल एडसेन्स फैयो बिनिफ्रायसो जोंना पेमेन्टखौ मोनो नालाय जोङो। दा जोंनाव मनिटाइज जाबासो जोङो पेमेन्टखौ मोनो। इउटुबा दा गाव मनिटाइज जायाबा डाइरेक्ट 100आव 100%खौनो लाखिनानै लाखायो आरोना। बिनिफ्राय जोंना जुदि मनिटाइज जायोबा इउटुबा दा 45% लाखियो आरोना इउटुबा। ओमफ्राय 55% नोंनो होयो आरोना। दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन आरोना। दा जेसेबां बे मिरा बर'नि इउटुब चेनेलाव बेसेबांखिनि आर्निं नुदों, बे आर्निंआ जाहैबाय बियो इउटुब चेनेल मनिटाइज जायैनि आर्निं आरोना। बियो इयाव जेसेबां भिडिअ आपल'ड खालामदों दा बिनि आर्निंखौ दा इउटुबा गावसोरनो लाजोबो आरोना। मानो होनोब्ला
जेब्लासिम नोंना इउटुबा मनिटाइज जाया अब्लासिम बिसोरो नोंनि भिडिअनि बेसेबांखिनि भिउस थाङो बेसेबां आर्निं जायो बियो गावसोर इउटुबानो लाखिजोबो आरोना। बिनिफ्राय जे दिनानिफ्राय नोंनिया 4000 वाच टाइम कमप्लिट आरो 1K साबस्क्राइबार कमप्लिट जानानै नोंनिया मनिटाइज एप्लाइ खालामनानै नोंना साक्सेसफुल जाबाय बै समनिफ्राय नोंनो इउटुबा माने 55% नोंनो आर्निंखौ होगोन आरोना। बिनिफ्राय 45%खौ गाव लाखियो आरोना, इउटुबा लाखियो। बेफोरबायदि आरोना। नों जेब्लासिम नोङो इउटुबा मनिटाइज जाया नोंनि चेनेलनि आर्निंखौ इउटुबानो लाजोबो आरोना 100आव 100%खौनो। बिदिबा नोंथांमोना मिथिखाबाय दा आर्निंआ माबोरै जायो। दा आर्निं खालामोबाबो नोंनो मनिटाइज जाथारनांगोन आरोना। दा नों मनिटाइज जायाबाबो नों आर्निंखौ खालामदों नाथाय नों बे पेमेन्टखौ नों मालाबाबो मोननो हाया आरोना। नों जुदि नायनो गोसोबा नायनो हागोन। नोंनो दा नायनो थाखाय नोङो स्क्रिनाव नुखाबाय मा एप्सखौ नांगौ नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामनानै नोंनि चेनेलनि लिंकखौ कपि खालामनानैबो नोङो नायहैनो हागोन आरोना। नोंनि चेनेला जुदि मनिटाइज जायाखैबा जुदि नोङो नायनो गोसोबा थांनानै नायहैबानो जाबाय। बिदिबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरो नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरो नेक्स्ट भिडिअ मानि सायाव लाबोनांगौ नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय। मा टपिकनि सायाव भिडिअ लाबोनांगौ कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरोना।